खुलुमबाय आंनि नामा अबिनाश बसुमतारी दिनै आंनि इउट्युब चेनेलाव नोंथांमोननि सिगाङाव सासे जोबोरैनो जोंनि हारिमुआव मोनसे समाव नाम खालामबोनाय आदा एक्टर दंफैयो बे आदाखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन आदा अशक बसुमतारी जायनाखि बिथाङा मोनसे टाइमाव पर्बतजरानि फ्राय ओंखारनाय गुमुर सिनेमायाव बिथाङा एक्टर महरै रल खालामदोंमोन आरो दतमानिफ्राय ओंखारनाय एनाइनि panjari बे फिल्मावहाय बर' फिल्मावहाय रल खालामदोंमोन एक्टर महरै दा आदाखौ आङो गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनोसै आरो गांसे आर'नाइजों आदाखौ बरायना लाबाय। खुलुमबाय आं फंबाय अबिनाशनि अननायखौ आं नाजावबाय। आदायानो जाहैबाय मोनसे समनि बुंनो थाङोब्ला सुपार स्टार होनजायो गुमुर सिनेमानि एक्टर दा आदाजों आं फंनैसो खोथा रायलायनोसै आदाया गिबियावनो बुंदो बै गुमुर सिनेमाखौ मा समाव बानायामोन? आङो गुमुर फिल्मखौ 1997 आव बानायजेनदोंमोन आरो बिनि उनाव आङो एनाइनि panjari बानायबावदों दतमा बैराथि प्रडाक्शननिफ्राय बियो जाहैदों 1998 आव। आच्छा ओमफ्राय आदाया दा बबाव थायो? दा आदाखौथ' जोङो सिनेमा मुलुगावबो नुथ'ला माने गुबुन आदामोननि समनि माखासे एक्टरफोरखौ नुयो दा आदाखौ खिन्थु नुनो मोनला आरोखि सिनेमायाव दा आदाया बबेयाव बेस्थ' जानानै दं जेन'बा? आङो बरपेटा रडआव थानाय जायो। आङो दा एग्रिकालचार मार्केटिं आसाम स्टेट एग्रिकालचार मार्केटिं बर्डआव मावो। आं मार्केटिं इन्सपेक्टर। आदाया दा बरपेटा रडआवनो थायो? बरपेटा रडआवनो थायो आङो। आदा ओमफ्राय जों मोनसे खोथा मिथिनो लुबैदों दा आदाखौथ' आं मिथिगौ आदाखौ मोनसे समाव गुमुर सिनेमायाव एनाइनि panjari सिनेमायाव कार्बि आलं होन जेन'बा जोंनि ओरैहाय जथ' बर' एरिया बे बर' एरियायावहाय जोंनि सिनेमाया गुमुर सिनेमाया मोनसे टाइमाव बयजोंबो अनसायजादों। दा आदाया बैफोर समखौ गोसोखांना गोसोखाङा? बेखौथ' गोसोखाङो जों। आङो गोसोखांबा माने दाबो बोरायनो गोसो जाया। दाबो शुटिं खालामनो गोसो जाबावो आङो। गोसो जायो खिन्थु समनि समनि सोस्लाबैयाव आङो दा आङो बयजोंबो जगाजग लानो हायाखै आरो आङो बहुद गोजान जानानै थानांदों। साख्रियाबो बेस्थ'। डिउटिया जों फिल्डआव थाङो फिल्डनिफ्राय जोङो फैफिननायखौ माब्ला फैफिनो जों खोन्थानो हाया। डिउटिया माने हेभि आरो डिउटिया हेभि। आगोलाव जों श्रीरामपुरावबो थादोंमोन। श्रीरामपुराव जोङो बे समाव एसे जों चान्स मोन्दोंमोन श्रीरामपुराव अल्टारनेट डिउटि हिसाबै सानबा डिउटि मावनानै सानबा न'आव थायोमोन खिन्थु जोङो फिल्डआव ओंखारबा जोङो समायखौनो मोना। ओमफ्राय आदाया बै गुमुरनि मोनसे गानखौ गोसोआव दं नामा? ससे मुगै बांसिन होनलायनायखौ ससे खननो हागोन नामा आदाया? ससेब्लाबो मुगै बांसिन आंनिथिं खेबसे नायहर खेबसे नोंखौ थोजासे नायना लानि बरिया गान बेफोरो माने दासिम सुपारहिट। ओमफ्राय जों दा आदाखौ लोगो मोननानै आंनि बे एबि प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव आदाखौ आं लाबोनो हानानै आं जोबोर गोजोनदों। ओमफ्राय फैबाय थानाय समाव आदायाथ' जेन'बा आदानि थङाथ' जेन'बा खोन्थादो एसे आदानि थंखौ। गामिया मामोन? गामिया पर्बतजरा मंगलाजरा आरो गामिया जाहैदों बाहुरिजरा माबाया जाहैदों मंगलाजरा। आगोलाव धुबुरी डिस्ट्रिक्ट गोग्लैयोमोन दा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव फैबाय। दा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव फैनानै जोंहा बहुत डेभेलपबो जादों आरो साबसिन जादों मोजां जादों कपारेसन माबाफ्रा। ओमफ्य फैबाय थानाय समाव आदानिफ्राय माबा मोनसे सिनेमा मुलुगाव माबा मोनसे आसा खालामनो हायो नामा जोङो? हागोन एसे एनैखौ आंबो कपारेसन रल खालामनो एसे सेस्था नाजागोन। टाइमखौ दोनथ'नानैबाबो आंनि बिजिखौ दोनथ'नानैबो कालसाराव आंहा दाबो बहुद गोसो खिन्थु टाइम मोनैयाव आङो बयनोबो नोंनोबो सोंहरनो आं खेनसे हरनो हायाखै खिन्थु हागोन बबेबा समाव आं मोनगोन। बै दा नैबे माबानिफ्राय आं जुन जुलाइनिफ्राय आं फ्रि जागोन। बे टाइमखिनिखौ आं होनो हागोन। दिनै बिदिबा रायजो राजाफ्रा नुबाय जे मोनसे समाव गुमुर सिनेमायाव एनाइनि panjari सिनेमायाव हिट जानाय अशक बसुमतारी आदा एक्टरा दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बिथांखौ देखायबाय आरो फैबाय थानाय समाव बिथाङा बर' सिनेमायाव रल खालामफिनगोन होननानै बुंदों। निश्चय आंनि प्रडाक्शनावनो आं आसा खालामो
आंनि मोनसे प्रडाक्सनाव बिथांखौ आं लाबोगोन। बेखिनियावनो आदाखौ लोगो मोननानै बिराद गोजोनबाय आरोखि। आंबो बहुत गोजोनदों। आदसा फंबायानो आंखौ दिनै हारिमु आफाद बेखेवनो थाखाय लिंहरनायखाय आं फंबायनि खोथाखौ दाननो हायाखै। आदसा दिनै आङो खामानि दंबाबो गारनानै फंबायनि अनसायनायखौ आङो नाजावदों, आं फैथारदोंबो। आदसा बिदिबा गोजोननाय थाबाय। आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो एलबाम भिडिअ बेबायदि मोगा-मोगि नङाब्लाबो MP3 सं आरो फैबाय थानाय समाव कमेडि भिडिअ एलबामफोर आं हगारबाय थागोन। नोंथांमोना अननानै सोरबाफोर जुदि मोजां मोनोब्ला माने अननानै साबस्क्राइब खालामदो आरो आंनि बे चेनेलखौ नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय। गोजोन्थों।